थाइखाजरा ओनसोलनि बे फुटबल आरो थ्र'बल बे मोननै गेमनि जि खेला अर्गानाइज खालामदों बियो जोबोद एनकारेजिं बिथांमोननि साननाय जि थांखिफोर दङ बे इभेन्टखौ लानानै बे जोबोद थुलुंगाथाव बे रिमोट मोनसे जायगायावहाय जोंनि गामिफ्राव थानाय टेलेन्टेड जोंनि जोहोलाव सिख्लाफोर बिसोरनि जि गेलेनो हानाय केपासिटि बे गासैखौबो बुरखांनानै लाबोनानै जथाय खालामनानै बिसोरखौ एक्सेलेरेट खालामनायनि जि थांखि लादों बे जोबोद बाख्नायथाव आङो थाइखाजरा ओनसोलनि बेहाय थानाय कमिटिनि जेसेबां अर्गानाइजिं ग्रुपफोर दङ बिथांमोनखौबो आं हामबाय होननानै बाख्नायदों ओमफ्राय आङो खेला जाजेननायनिफ्राय नायफैनो मोनबाय बेवहाय बे गेलेनायल' नङा इभेन माने मोसानाय आयदाफ्रावबो कालचारेल जि एक्टिभिटिस जोंनि गामि सिङावहाय जोहोलाव सिख्लाफोरनि सिङाव थाखोमानाय जि टेलेन्ट मोसानो हानाय मुसुरनो हानाय गेलेनो हानाय बे गासिबो माने बेरखांबोदों ओमफ्राय एमां द प्लेयार्स बेसेबां अनज्लायनाय दङ जों जे बिराद मोजां मोनो गेलेनायखौ ओमफ्राय सासेखौ एक्सेप्ट खालामलायनो हायो बे गासिबो बिसोरनि हाइडेन जि क्वालिटि केरेक्टार्स बे केरेक्टार्सफ्रा बेरखांदों ओमफ्राय जों गोबां बे ओनसोलनि नायग्राफोरजों लोगोसे गेम जाजेननायनिफ्राय नायनानै जों बिराद एन्जय खालामबाय ओमफ्राय दा 2-1 सोलिगासिनो दङ रानिखाता आरो बे सारियालि बे मोननै टीमजोंहाय गेम रानिखाताया एडभान्स जागासिनो दङ जोबजासे जोङो नायगोन ओमफ्राय सोर देरहायो जोङो बे देरहानायफोरजों आरो जेननायफोरजों जों ज'हैनो आरोबाव गेलेनायनि जि मोनसे आमुद रंजानाय आरो मोजां मोननाय बेखौ जोङो बाख्नायगोन ओमफ्राय मोनसे बिसोरनि मोजां मोनसे थांखि दंबावो बिथांमोना बेबादि दखरा जायगायाव गेलेग्राफोरनि मोनसे कम्पिटिटिभ जि माइन्ड बेखौहाय सायख'नो आरोबाव बिदिनो एसे जौसिन लेभेलावहाय मोजां कम्पिटिसन बिसोरो डेमनस्ट्रेट खालामनो जाहाथे हायो बिनिबो मोनसे फारिलाइ बिसोरो लादों बे ओनसोलावहाय 40थासो मोनसे गामिफोर दङ बे गामिफोरनिफ्राय बे प्लेयारफ्रा फैदों बेनिफ्राय बिसोरो मोनसे स्ट्रंगेस्ट प्लेयारफोरखौ लानानै मोजां टीम बिसोरो दिखांगोन आरो बे टीमखौ लानानै आरोबाव सेन्ट्रेल लेभेलावहाय बिसोरो गेलेनो लांगोन ओमफ्राय आं थुलुंगा होदों आरोबाव बेनिख्रुइ जौसिन बेबादि बहुद लेभेलावहाय गेलेनाय दङ खिजानि जोंनि बे गामि ओनसोलनिफ्रायबो थानाय प्लेयारफ्रा टेलेन्टेड प्लेयारफ्रा बेबादि मोनसेनिफ्राय मोनसे गोजौ थाखोआव आवगायलांनो बेबादि हामलायनायखौबो जों दोनदों ओमफ्राय लासैनो बेबादि इनिशियेटिभ लाबाय थायोब्ला लासैनो हयथ' जोंनि प्लेयार्सफ्रा थुलुंगानायखौ मोनबाय थागोन मानोना बिसोरनो प्लेटफर्म नांगौ रायजो राजानि अननाय नांगौ ओमफ्राय बयनिबो मदद नांगौ अब्लासो बिसोरनि बे गोग्गो हास्थायनाय आरो गेलेनो हानाय जि टेलेन्ट बे गासिबो एक्सेलेरेट जागोन बेखायनो आङो बे ओनसोलनि मानसिफोर रायजो राजाफोर स्पेसियेलि जायफ्रा अर्गानाइज खालामदों आङो बिसोरखौ हामबाय होननानै बुङो बेबादि साननायखौ लानानै बे गेमखौ खुंनायनि थाखाय नोंथांमोनखौबो आं हामबाय होनो नोंथांमोना खस्थ' खालामनानै बे फोथाराव फैबाय आरो जोंनि बे गेलेनाय रंजानाय बे गासैखौबो बे सानथौथिखौ लानानै दा मिडियानि गेजेरजों नोंथांमोना आरोबाव गुबुन फारसे मुलुगाव दिन्थिगोन फोरमायहरगोन बे हाबाफारिखौबो नोंथांमोना लानायनि थाखाय आङो नोंथांमोनखौबो आङो साबायखर बावो बियो गाहामानो जागोन दा जेरै थाइखाजरायावहाय एरियायाव 40टा गामि दं सासेब्लाबो 40 जन प्लेयार ओंखारो खिन्थु जों नुनो मोनदों गामि दरसेयावनो 16 जननि बारा दं थ' बेनिफ्राय आरो साबसिन हामसिनखौ बिसोरो बासिगोन दा बेबादिनो गुबुन एरियायावबो बेबादिनो प्लेयारफोरखौहाय फिल्टार खालामनानै बेस्ट अफ बेस्ट प्लेयारखौ दिहुननानै लाबोयोब्ला जोंनि सेन्ट्रेल इयुथआव जेब्ला थुक्राझाराव खेला जागोन होमब्ला बे खेलाया एकदम साबना हामना जासिनगोन बयनिख्रुइ साबसिन जागोन बेस्ट अफ बेस्ट प्लेयारखौ जों आइडेन्टिफाइ खालामनो हागोन डेफिनेटलि बियो मोजां जागोन मोननै मोनथाम बिथिं दं जोंनि गामिनि मानसिफ्रा बांसिनानो मार्जिनालाइज ग्रुप दुखुथिया मानसिफोर ओमफ्राय दानि बिमा बिफाफ्रा फरायनायखौ बांसिन गोसो होनो लुबैयो फरायनायखौ लुबैयो ओमफ्राय गेलेनायाव गोदोयोब्ला फरायनाया खहा जागोन नामा नैबेबायदि मोनसे साननाय दं खारन फुटबल बियो बिराद हार्ड गेम खेबसे गेलेब्ला सानथामसो बेवहाय मेंनाय फैयो देहायाव बेखौ लानानै जोंनि गामिनि मानसिफ्रा खायसे एसे निरासा जायो नाथाय जोङो नुनो मोनो बिसोरनि जि एनार्जि बिसोरनि जि टेलेन्ट बे जेब्ला एक्सेलेरेट जायो बेवहाय मेंनाया देरसिन जाया मोसाग्राखौ मोसाहोआब्ला बा मोसाबाय थानो मोनोब्ला मालाबाबो मोसाग्राया
मेंनानै थाया बांसिनसो बांसिन बिसोरो मोसालाङो ओमफ्राय गोरोंसिन जालाङो थ' फुटबलावबो बा गेलेनाय बेलायावबो गेलेहोयोब्ला बिसोरनि गिफ्टफ्रा जुदि मोजाङै जुदि बियो गेवलांसारोब्ला एखे लेभेलैनो फरायनायावबो बिथांमोना गोसो होगोन खारन गेलेनाया गुबुन एक्सपार्टफोरजों गुबुन टेलेन्टेड ब्रिलियेन्ट मानसिफोरजों मोनसे कमिउनिटियावहाय ज' खालामो बिसोरजों लोब्बा लाबोयो ओमफ्राय सासेनि मिउचुवेल एनकारेजमेन्ट मोनो बेनिखायनो जों बिमा बिफाखौबो थुलुंगा होदों बेखायनो बेफोरखौ अर्गेनाइज खालामनाया जाहाथे बिसोरनाव जि टेलेन्ट दं बे टेलेन्टखौ एलाउ खालामो मोसानाया मोसाथों ओमफ्राय गेलेनाया गेलेथों एट दा सेम टाइम फरायनायावबो जाहाथे बिसोरो गुरुत्व होयो फरायनायखौ बिसोरो नेवसिनो हाया खारन बे गोनांथार बेखायनो साइमालटेनियासलि जों थुलुंगा होदों फरायसाफोरखौबो प्लेयारफोरखौबो जों बुंदों नोंसोर गेलेबो ओमफ्राय लेखाबो फराय बिमा बिफाफोरखौ होनदों नोंसोरो थुलुंगा हो फरायनायावबो नोंसोर दिथा हो गेलेनायफोरखौबो बिसोरखौ एनकारेज हो जोंनि सानखोमानाय आयदा बियो जोङो मानसिफोरनो मोनसे पजिटिभ इनपुट होनानै मानसिफोरखौ मोजां आयदाया बबेया जेरै गेलेनायफोर बेखौ बांसिन गुरुत्व होनानै जाहाथे बेबादि ससियेल इभिल्स बेबादि गाज्रि हेबिटफोरनिफ्राय जोङो थख' बारग'बोनो थुलुंगा होनो हायो बे जोंनि सिंनि थाखोमानाय मोनसे आयदा मानोना जेब्ला मोजां प्लेयार जों दानो हागोन लोंनाय जानाय फेनायजों बिसोरो गोदोनो हाया दा बे बिथिङै पजिटिभलि जों एप्रोच खालामदों ससाइटिखौ ओमफ्राय जोङो सासे मानसिखौ नोङो बेखौ दाजा होननानैल' बुंनानै बादा होनो हाया खिन्थु बेखौ जुदि गेलेनाय बिथिंजों लाबोनानै गेलेनायखौ मोजां मोनहोनो हायोब्ला आरो गुबुन मोजां गेलेग्राफोरजों बेखौ लोब्बा खालामहोनो हायोब्ला लासैनो बियो गावनि गाज्रि आखुखौ नागारलांनो हागोन ओमफ्राय बेखौ जोङो मोनसे कमन मोनसे बयनिबो हेफाजाबजों एड्रेस खालामनो जोंनि बे थाखोमानाय आयदा फेग्राफोरखौबो जोङो लायनो नागिरदों होनब्ला फेग्राफ्रा फैनाय नङा बेनिखायनो जों खायदा खालामनानै गेलेनायखौनो प्रमट खालामनानै गेलेनायनि गेजेरजों बिसोरखौ गेलेनायनि फोथाराव लाबोनानै जों फ्रेन्डशिप खालामनानै जों बेखौ एड्रेस खालामनो गोसो जानाय हास्थायनाया जोंनि बयनिबो गोसो सिङावहाय दङ आरो